हेलो गुड मर्निं लोगोफोर मा खालामबाय दं दिनै सानडेनि सोर सोरहा मा मा ब्रेकफास्ट जाखो आरो सानजौफुआव हाय मा मा ओंख्रि जानायनि प्लान दङ बाबुमामोन आगैमोन सनामोन दोरबिमोन लोखिमोन अंकिमोन कमेन्टआव खोन्थाहर नाब्लाया दिनै एसे बिजि थागोन एग्जाम लिरनो थांगासिनो सानडे बाबो रेस्ट गैया माने एग्जाम लिरनो थांगासिनो आरोना ओमफ्राय लोगोफोर आंनि भिउवार्सफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ बबे बबे जायगानिफ्राय नायदों खोन्थाहरदो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर लिरहर ना आं दायो बर्तमान शिलंआवहाय दङ शिलं हेपी भेलियावहाय बोथोरा बिराद मोजां जोंनिथिं आलो गोजोन अखा हाहां हाहां आरोना अखा फैगासिनो दोङो ना फै फै एकदम बरिया थान्दा थान्दा ना ओमफ्राय जोंनिथिं अखा दंना गैया जोंनिथिं अखा फैहां फैहां साथा लानानै बेरायगासिनो दोङो नै उनथिंजाय साथा लाखानाङो दसे दसेनो माने अखा फैब्रबो आरोना बेखायनो साथा लानो गोनां साथा लायाबाथ' दिगदार ओमफ्राय शिलंनि बोथोरा ओरैबायदि मोजां लोगोफोर बेरायनोबा फै चिरापुन्जि स्वीट फल एलिफेन्ट फल शिलं पिक चिरापुन्जि आरो गल्फलिं बहा बहा बेरायनो नोंनि गोसो आरो सप्तासे गाहाम आरामसे बेरायनो हायो जों थांगासिनो स्कुलाव दासो माने फरायफुनाय सेंग्रा जादों आरोना एग्जाम होनो थांगासिनो दिनै जोङो नै जा मोजां मोजां बिबार बारनानै दङ मा बिबार बुङो बेखौ लोगोफोर खोन्थाहरदो बिथिंबो दङ नै जोबोद बरिया बरिया समायना समायना बिबार बारनानै दङ नै बेफोर जोंनि ट्रेनिं खालामग्रा नुवाखै नै गाखोग्रा डिमापुचाफ बदन का तंदुरुस्त के लिए इधर बास्केटबॉल ग्राउंड है फिर इसके ऊपर में ड्रिल ग्राउंड है लोगोफोराबो थांगासिनो